खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 15 डिसेम्बर रबिबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि खामानिफ्रा गोग्लैसोनानै थागोन, खामानिफ्रा आद्रा जानानै थागोन। बृष राशि। गोब्राब नाजानायनि मोजां फिथाइखौ मोनफुंगोन, बयनिबो रंजानाय फैगोन। मिथुन राशि। नोंथांनि अहंकारनि थाखायनो रांखावरि खहा जागोन, गोबां जार्लायाव गोग्लैनांगोन। कर्कट राशि। न'खराव गोदान आलासि फैगोन, रंजा खुसियैनो साना बारलांगोन। सिंह राशि। मावनो लुबैनाय खामानिखौ मावनो खाबु मोनगोन, गोसोआ गोजोननाय मोनगोन। कन्या राशि। गावनि लोगोजोंनो थगायजागोन, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांगोन। तुला राशि। नोंथांनि मावनांगौ बिबाना बांलांगोन, जिरायथेरनो सम मोनै जागोन। वृश्चिक राशि। समाजनि मोजां हाबा मावनो खाबु मोनगोन, नोंथांनि मान सन्माना बांगोन। धनु राशि। नोंथाङा रांखावरि आरजिनानै लानो हागोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन। मकर राशि। गावनि थांखिखौ होसोनायाव जेनना थानांगोन, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। कुम्भ राशि। माबा मोनसे गिदिर खैफोदनिफ्राय रैखा मोनगोन, गोदान जिउ मोनफिननाय बादि मोनगोन। मीन राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोनगोन, गोसोआ रंजाखांगोन, मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।